2023 जों जखन स्कुलाव थांगैयाखै फोरोंफोरो आसले जों आकरनो मुइजोखरै जों 10,323 ने फोरोंनाय खरक जाहैनाय जों जखन फोरोंना बागै हाबै थाङो जों जत किसुनो जों फोरोंनाय खरक जाहैनाय जों मुइजोखायनो जों हाबो दे आ जागा 10,323 रखिनाय वानसु गया फियाबा जखन लेना हायाने आफ्रोनो जों मुइजोंगो जे 10,323 रखने बाहायनो दिनै शिक्षक दिवस नि साला जों अबनन सानो नायो जे 10,323 नि बखाते यंगै आं जतने चिने तिरपा हापांनि थानायबा जों कयनाने मुसुंगो जे केबनो आहायकाय जों केबनो आहायकाय जाते विपद खिगलायै बंना शिक्षक नि जे सम्मान बरम दिनाने आमो रिथाय एवं रिखाय बेलाय जानाय आमो जों सानाने मुसुंगो जों 10,323 चिने जे अवस्था जों अशिक्षक दिवस नि साला चिने खादु जों जखन 10,323 ने कक जखन चिने 31 मार्च 2020 हेके चिने साख्रि ततंना गोगरै अ ककना वानसु गैनो चिने बरक गोबांमा चिने फोरोंनाय र लांमा केप्ले लांखा बखावा बेमार मानै केबो थैका केबो हस्पिटाल गलाय दंखा जों तिब्रा हापांना अबना सानाने मुसुंगो जे चिनि बागै नरक किसा खायरक्ति जों समाजनि बागै जों ताबुक सामुं तंख ताबुक जों सालसापानो जे तिब्रा हापांनि जे दागि मुंनो जों कोनो जागा जों बादा सृष्टि खायाखौ जों जे तिब्रा हापां साधना प्रेरणा हिनाय जेबाबे शिक्षानो तेबो बसकांनो नतुन दिशा हिनाय जे तिब्रा हापां जे दायित्व नाहा माने परे जे साधना प्रेरणा अकक्रनो जे खायाखै जे फोरोंलाय दंथाने चिनि 10,323 खाबाय खुबाय फोरोंलायनो जायदौलाय दङ दाबुबो चिनि थाने बोखावा आमपायजा तिब्रा हापां चिनि बागै मुंसासो खायनाय पाइथाक सुमुंदो ताबुक जे 10,323 नि सातनो जेफ्रो मुइजमानो आप्रो कायसा माने बो हांगो ओ काश्मीर गासै बोथारायनि माहाय आबाय कायसा बिथि आबो कक मुइ दंखा ओमहाय अवस्थाओ जे 10,323 नि बिसिं ता अ जरा तो नि निया निंलाय तंलाय जरा फिया अ 10,323 वानजि तिब्रा जखन कथलाय नरक जे सानलाय तंलाय ता आबो निया गुलबो नरक नि बखाओ जत्तना हामजांलाय माने बिसिं दिनो सानमुं सानलाय दं अर हाफांनि जे बाबे बर चाइतो खेरइ मानो नै जे नरक वानसो ना नरक जे ताबुक सानि तंनि हाफांनो दा ना दरबा नरक दा नरक दंनि फासिंति दा जों बाबायनाय दिन सानै दं दरमान दंगो जों दरबार खलाय दंतो आबं दरबार नगो जों दरबार खलायतने अबनन साना मुसंगो जे तिब्रा हापांनो ताबुक केबो केबें नायकिरै दरबार नगो जुदि तिब्रा हापां केबें यांगाय जों दरबारनि नगनि हयतेबो याकागै मानानै हिनाय जों खाखायो जे दरबार नगो ताबुक जे दंसा दरबार नगो चिनि बोखागोना सामुं सावै दं हिनाय आं खाखायो काजे दरबार नगबो तिब्रा हापांनि जाते केबो केबें मुंनै दाबो साथं आमो कायसा चिनि कबक बुं तारपरे तिब्रा हापां जुदि साइ तखाय तिब्रा हापांबो रिनाने सेबसाब गोबां दं जों जारा अजागा 10,323 जों हाफायनाय र जों कोनो बिआइनि बाबे हाफाया जों सरखाय हापानि गरै काजै जों तिब्रा हापांनो जों अबनो कबंना मुसुंगो चिनि बागै मुंसासो खायदे फियाबा जों अमबते कायसा सानाने मुसुंगो जों 10,323 जुदि तिब्रा हापां दरबार नगबो मुंसापा नंनि आंगाय जों हय थैनाय हय साख्रि नानाय अमसिनि समाय 10,323 ने काजै नों नुखना किसु दिन सिगां चिने बरम गोनां थैजागनाय सुरजित देबबर्मा सुदो नेने कक खोनामां नेने काबमां सोलोगमा कामा हायंगै नेने काबमां बोखावो थोकसा नाङैयाखै दमलाय थाका जत दमलायग्ला जे गोथां दंनाय र ओंखायनो याकालैग्ला हय थैनाय हय साख्रि नानाय
अबना चिन 10,323 ने जे गोथां टंनाय दंनि समाय जों निर्दोष निरपराध काजै नरक सरकार जोंना साख्रि दिमा सरकार मानसिनि बागै व्यवस्था खायदि देसिनि मुं साकम